दिनैहाय दिब्लिना फैनो नागिरदों जोंनि कलेजाव ओमफ्राय साइडआव मोसानो थांनि र' एसे बारल'नो नोंसोर लाङा लाङा गुबुनजों थांबोला मानि नायनो भिडिअफोराव नायनो बै सेंग्राखौ साइडआव मोसागोन ना मोसाया? मोसागोन इनि सल'खौ मा गान ना मा गान? मा गान? मा गानब्रा? मा सल'आव मोसागोन नोङो? साइडआवसो मोसागोन गावनो बुंबाय मोसागोन साइडआवसो मोसागोन ओइयोथ' माबा सुइटियाना होननासो खनलाबायगोन इयावलाय इनियाथ' मोसाखाया नै मिमान्टिका जोंनि क्लासनि मोजां खनो इनिदि खिन्थु खनगोन आरो गथ' थांसै मोसानोसै नैबे सासे सिंगार माबाजों मा होनोमोनलायो मुकेश आम्बानी हरनाया डायमन्डनि गानदों ओमफ्राय एम्फौ लाथाजों एसे बोस्रोना फैदों साइडआव लाथा जाबोदों नामा नोङो हारसिंनो एम्फौ बायदि दा एवलाबायो दा ओइ दहायनि दामनायखौ देखायदोलै मा दामनाय दहायनि जोंना दामदों नुखांखाबायसो आङो सानैबो जि मिनिलागासिनो मिथिगौ ना बिसिनायाव स्टेजआव नुखागोन ना मानसि गुफुर लोंलायै मिथिया हांगार फोनलाजोबना होनांगौ मोनानि भिउ नै सानैबो जि मिनिलागासिनो मिथिगौ ना बिसिनायाव मानसि मोजां मोजां नुदों नोंसोरखौ जैजी नम्रता केमेरामेन आसलियायनो प्रखा मासे समायना रमायना सिख्लाफोरा खावनाय बिबार खावनाय नोंनियाव गलाब गलाब आं सेन्देलाबो गलाब आंना जोंना डायमन्डजों गुफुर मालाय आम्बानिनि फिसाजोफोर फिसाला गेदेरनि हिनजाव इयो फिसाला उन्दैनि हिनजाव दाख्लैसो जाना थांबाय हाबायाव आंना दिनै मानसि जालायलायदों Thank you.